प्रमद बर'नि सायाव बुङोबा प्रकाशआ दुखु मोनो। लोगोसे अनजालि दैमारिनिबो सायाव बाथ्रा ओंखारदोंमोन फार्स्ट टाइमावनो बेनिफ्रायसो जादों। अनजालि दैमारिखौ जोङो सासे बर' बिमा हिसाबै जोङो अराय सम मालाबा बावनो हानाय नङा। जेब्ला जों NDP आफादाव दंमोन बेबायदि समाव सोरबा बर' बिमाफोरखौ जिनाहारि खालायो, आसाम पुलिस, इण्डिया आर्मि, आसाम सरकारनि थोननायाव, भारत सरकारनि थोननायाव जिखुनु जाया सोरबा नंखायफ्ला इनकाउन्टार NDP होननानै सोरबाया नंखाय दायाव गावथार जायो, मालाबा समाव NDP होननानै जोबथेसालियाव लांजायो। बेबायदि समाव डक्टर अनजालि मेडामा जेरैबायदि गावजों लोगोसे बर' बिमाफोरखौ लोगोआव लाफानानै जेब्ला इण्डिया आर्मि, आसाम पुलिस, भारत सरकार, आसाम सरकारनि सायाव गुबुन माखासे आसामिस मिडियाफ्राव सरकारनि सायाव खोथा बुंनाय जों नुबोदों। अब्ला जोंनि बे ससियेल मिडियायाव गोबां दावराव-दावसि इउटिउबारफोरनि गेजेराव फारसेथिं नायनो थाङोबाथाय रायजो राजाफोराबो बुंहरगासिनो दङ। दा बे टपिकखौ लानानै जोङो नैबे आदामोननियाव जों सोंथि खालामनो नागिरदों, बा जों माने आं सोंथि खालामनो नागिरदों दासान्दि प्रकाश नार्जारि आरो लोगोसे अफ्रि दैमारि आरो लोगोसे गोबां इउटिउबारफोरनि गेजेराव दावहा बायदि जागासिनो दङ ससियेल मिडियानि गेजेराव। दा मोगथाङाव दावहा जायाखै दिसुन, ससियेल मिडियायाव दावहा जादों। दा बिथांमोननि सायाव आदारा जानायाव आं सोंनो लुगैयो, दा बे मानि थाखाय जादों होननानै नोंथाङा सानो? आं गिबियाव प्रकाश नार्जारि फंबायखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो जेरै गारबोनाय समाव गावनि फरायसा लाइफनिफ्राय फैदोंमोन बियो इउटुबनि गेजेरजों बियो समाजनि खामानि मावनायाव ओरैबायदि माने रायजो राजाफ्रा बेखौ मानिदोंमोन आरो समाजनि खामानि मावदोंमोन। बेबायदि समाव रायजो राजाफ्रा बे सासे फरायसा गथ'आ बर' हारिनि गेजेराव बेबायदि बर' हारिनि माखासे खैफोदाव माने गावनि सिफिनि थाहा गारनानै बबेबा जायगायाव नुजाथियोमोन, सोरनिबा जेंनायाव थाङोमोन, बेफोरखौ ओरैबायदि बयनिबो गोसोआव आंबो माने मोजां मोनदोंमोन। नाथाय समाजनि खामानिखौ गारनानै लामा ससेयाव बबेबा हान्जाजों थाया बे गावनि पार्सनेलनि खोथा। नाथाय माखासे अफ्रि दैमारि बा जों सानो जोंनि NDPनि बुंनो गोनां खोथाया जोंहा सम गैया। जोबथेसालियाव थानाय बिथांमोनखौ जोंहा सोरबा प्रमद बर'नि खामानि मावनायखौ जोंहा नेनो सम गैया। सोरबा आसाम सरकारनि खामानि मावनाय, सोरबा भारत सरकारनि खामानि मावनाय जोंहा नेनो सम गैया। बिथांमोनखौ जेरैबायदि एकर्ड खालायदों एकदम सानस्लाबनो हायै NDPनि दैदेनगिरिफोरखौ, बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ सानस्लाबनो होआखै, जेरैबायदि एकर्ड खालायदों थिग बेबायदिनो जोबथेसालियाव थानाय आरो मोनफ्रोमबो केसनि जेंनानि सायाव थाबैनो माने सुस्रांनांगौ। नाथाय माखासे जोंनि बे बुंनायाव प्रमद बर'नि सायाव बुङोबा प्रकाशआ दुखु मोनो। लोगोसे अनजालि दैमारिनिबो सायाव बाथ्रा ओंखारदोंमोन फार्स्ट टाइमावनो बेनिफ्रायसो जादों। अनजालि दैमारिखौ जोङो सासे बर' बिमा हिसाबै जोङो अराय सम मालाबा बावनो हानाय नङा। जेब्ला जों NDP आफादाव दंमोन बेबायदि समाव सोरबा बर' बिमाफोरखौ जिनाहारि खालायो, आसाम पुलिस, इण्डिया आर्मि, आसाम सरकारनि थोननायाव, भारत सरकारनि थोननायाव जिखुनु जाया सोरबा नंखायफ्ला इनकाउन्टार NDP होननानै सोरबाया नंखाय दायाव गावथार जायो, मालाबा समाव NDP होननानै जोबथेसालियाव लांजायो। बेबायदि समाव डक्टर अनजालि मेडामा जेरैबायदि गावजों लोगोसे बर' बिमाफोरखौ लोगोआव लाफानानै जेब्ला इण्डिया आर्मि, आसाम पुलिस, भारत सरकार, आसाम सरकारनि सायाव गुबुन माखासे आसामिस मिडियाफ्राव सरकारनि सायाव खोथा बुंनाय जों नुबोदों। अब्ला बेबायदि सासे बर' बिमाखौ जों हरखाबै मैया दाखालिनि गथ'आ जुदि बिनि सायाव थांखांनाय खोथाखौ जुदि बुरखाङोबा जों मालाबाबो खोनासंनानै थानो हानाय नङा। अराय सम सोरबा बुंबाबो जोङो सोरबा प्रकाशनि अनगायै बुंबाबो जों बेखौ मानि थाखाय बुंखो बेखौ जों हाजारबार जों सोंथि खालायगोन आरो। दा नोंथांमोना खोनाबाय जानांगौ। आरो दा जों जोबथायाव मोनसे बाथ्रा सोंनोसै, बे दावराव-दावसि जानायनि सायाव सरकारनि आखाइ दं नामा? सरकारनिथ' आखाइ गैया बेहाय, माने साफा सानै बिथाङा जि पार्टियाव दङ सोरबा गोजौ थाखोनिफ्राय बेखौ बुङाखैबो जानो हागौ। नाथाय आङो सासे पार्टिनि जानानै बुङोबा आंखौ रेसपेक्ट होगोन नामा, आंखौ बांसिनै गनायगोन नामा, बेबायदि मोनसे सार्थ लबि दं होननानै जों सानजायो आरो। गोजोननाय थाबाय नोंथांसिम। नोंथांमोना खोनाबाय जानांगौ। नोंथांमोना बे भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामदो। गोजोन्थों।